हेल' गाइस खुलुमबाय आरोबाव बे दिनैनि गोदान भिडिअजों लोगोसे नोंथांमोन बयखौबो आं चेनेलाव बनायहरबाय ना थ' गाइस जोङो दायो दंहैयो जाहैबाय लाउदांगि धेकियाजुलिनि आरोना थ' दायो जों मानि थाखाय फैदों होनबाला माने इउनाइटेड फरामनि XNDP बोसोरसे जाबाय आरो बे बडिखौ दाफुंनाया थ' बेयावनो एसे बार्थडे हिसाबै माने सेलेब्रेट खालामगोन बेखौ एसे फैलायबाय आरोना थ' नोंथांमोना मा जायो दिन्थिलांसै नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना इन्टारेस्टेडब्ला दायो दङ जाहैबाय जोंहा फ्लेग हस्टिंनि टाइम नायलांदो दा जमा जाहांबाय नामा दिनैनि बे गोजोन फुंबिलि समाव इउनाइटेड फराम अफ XNDP दिनैनि दिनाव जोनोम मोननायलाय जोङो जोनोम सान हिसाबै इउनाइटेड फरामनि जोनोम सान हिसाबै जों गनायना लानाय जादों ओंखायनो दिनैनि बे जोनोम सानाव फिरफिला बिरहोनो थाखाय आं जोंनिनो डिस्ट्रिक्टनि आफादगिरि बिथांखौ फिरफिलाखौ बिरहोनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। गिबियावनो जोङो सनितपुर जिल्ला बारग'न डिग्री खौसेथि आफादनिफ्राय बे समाव गोजोन हामलायनायखौ बावहरबाय। गैया 22 मायथाइनि 21 अक्ट'बर बे सानावनो चिरां डिस्ट्रिक्टनि बलांगुरि होननाय जायगायाव सेरखाय बेरखाय जानानै थानाय बारग' एनडिपिफोरखौ खौसेथियै लाबोफिननानै जि मोनसे गोजोन खौसेथि आरो दावगानाय सुबुंनि दावगानायखौ बिथा खालामनानै दिनैनि सानखौ जोनोम होदोंमोन बलांगुरि होननाय जायगायाव। दिनै बलांगुरियावबो जोंनि सेन्ट्रेलनि बे आफादआ खुंगासिनो दङ आरो जों डिस्ट्रिक्ट वाइसआव जोङो दिनै फार्स्ट बे हाबाफारिखौ मावफुंनो हाबाय। जोंनि थांखियानो जाहैबाय फिरफिलानि जिथु गाब बे गाबा जोंना गोदो एनडिपिफोरना गोथांमोन दिनै जोङो बेखौ गुफुर खालामनायनि मेन जाहोनानो जाहैबाय गोजोन। जों गोजोनखौ हास्थायनानै जोङो 2020 मायथाइनि 23 जानुवारिखौ जों सुक्ति खालामबाय। बेनि उनाव जोङो गोजोनखौ मोनबाय होननानै जोङो फोथायना लादों। बेनि थाखायनो जोङो बे फिरफिलानि गाबखौ जों गुफुर खालामदों। बेयाव जोंबाय थानाय नुदों नोंथांमोना बेयाव गोजा जिथु कालार दङ बे कालारा जाबाय अराय सम जोंखोल महरै थागोन। साननि सोरां बायदि बेयो जोंनि गेजेराव थाबाय थागोन आरो बेयाव मासे दाउ दङ मानै दाउ दङ बे दाउनि ओंथियानो जाहैबाय गोजोन आरो गोजोनखौ लाबोनाय आरो लोगोसे बेयाव नुबावनो हागोन नोंथांमोना आखाइ हमलायनानै जोंनि माने आखाइ हमलायनानै थानाय मानसिफोरखौ नुदों। बेनि ओंथियानो जाहैबाय जोङो सेरखाय बेरखाय जानानै थानाय एनडिपिफोरा जे जों खौसे जानानै आगान सुरफिनबाय जे हारिनि थाखाय जोङो जिथु गोजोन खौसेथि आरो जों दावगानायखौ लाबोगोन होननानै जोङो जि खौसेथिनि नेरसोन महरै जों बे फिरफिलायाव नुनो मोनदों। बेनो फिरफिलानि ओंथिया। जोङो दिनैनिफ्राय लानानै बर' हारिया जेब्लासिमहालागै थांनानै थागोन अब्लासिमहालागै बे सानखौ जोङो फुजिबाय थागोन फालिबाय लांबाय थागोन। आसा खालामो नोंथांमोना लैहोर फैनानै दिनैनि सानाव जेबायदि नोंथांमोना जोंखौ हेफाजाब आरो मदद होफैबाय बेनि थाखाय साबायखर बावबाय। बेखिनियावनो आं बिबुंथि फोजोबबाय। स' लोगोफोर दायो जोंहा फ्लेग हस्टिंआ जोब्बाय थ' दायो एसे सावरायनाय जागोन आरो थ' मा सावरायो एसे खोनासंसै नायलांसै आरो बाखि नोंथांमोना नायलांबाय थादो। जोंहा फैगासिनो पिके बाबा हारमुनियाम लागासिनो आसोला नै जाखावसोदों जालायबाय दा गोथाव नङा एसे जाना लाग्रोनि बिनि उनाव थांफिनसै। नै जाग्राफोरा
बेथिं माखासे जाखांबाय जोंहा दा जानोसैलाय आरोखि ओमफ्राय जों माने गुबुननि बिथिं फैनाय जाला जाहैदों जागोन जोङो हाबाफारि बायदियै जोङो जि गायसन सान बे गायसन साननि प्रिपेयारखौ बिरहोनो हाबाय नोंथांमोननि हेफाजाबजों बेयाव जोङो जोबोद गोजोननाय थाबाय धरनीधर बसुमतारी सेन्ट्रेल कमिटिनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि मानगोनां बिथांखौ दान्दिसे गसंनानै सिनायथिनानै खावलायबाय लोगोसे बिथांखौ गांसे मानगोनां आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायबाय दा दङ नैथियाव सनजिब बसुमतारी बिथाङाबो सेन्ट्रेल कमिटिनि एसिस्टेन्ट सेक्रेटारि बिथांखौबो गावनि सिनायथिखौ रायजोनि सिगाङाव दान्दिसे गसंनानै सिनायथिनानै खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों मान बावनो खावलायबाय थामथियाव दङ रिंसार बसुमतारी सेन्ट्रेल कमिटिनि एसिस्टेन्ट फाइनेन्स सेक्रेटारि बिथांखौबो दान्दिसे गसंनानै सिनायथिनानै खावलायबाय आरो बिथांखौ गांसे आर'नाइजों मान बावनो खावलायबाय ब्रै नम्बराव बिनु नार्जारि सेन्ट्रेल कमिटिनिनो अर्गेनाइजिं सेक्रेटारि बिथांखौबो गसंनानै सिनायथिनानै खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों मान बावनो खावलायबाय लेनिन बसुमतारी एक्स आबादारि आफाद प्रेसिडेन्ट बिथांखौबो दान्दिसे गसंनानै सिनायथिनानै खावलायबाय लोगोसे बिथाङा फरायफोर जिल्ला एफआरसिनिबो प्रेसिडेन्ट बिथांखौ गांसे आर'नाइजों मान बावनो खावलायबाय फिथर दरबाराव फिथर बसुमतारी एस आबादारि आफाद बिथांखौबो दान्दिसे गसंनानै सिनायथिनानै खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों मान बावनो खावलायबाय स्नि नम्बराव अमरेन्द्र बसुमतारी एफआरसि सेक्रेटारि बिथांखौबो दान्दिसे गसंनानै सिनायथिनानै खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों मान बावनो खावलायबाय दाइन नम्बराव आरो गांसे आर'नाइजों मान बावनो खावलायबाय निरला गु नम्बराव निरला नार्जारि एक्स आइजो अनसाय आफादनि सेक्रेटारिमोन बिथांखौ दान्दिसे गसंनानै सिनायथिनानै खावलायबाय आरो लोगोसे गांसे आर'नाइजों मान बावनो खावलायबाय जि नम्बराव दङ नीलचरण नार्जारि प्रेसिडेन्ट बिनेश्वर ब्रह्म मेमरियेल एम इ स्कुल प्रेसिडेन्ट बिथांखौबो गसंनानै सिनायथिनानै खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों मान बावनो खावलायबाय मिसनजित बसुमतारी जोंनि सोरबो डिस्ट्रिक्ट एक्सन रिभिउ आफादगिरि बिथांखौ गांसे आर'नाइजों मान बावनो खावलायबाय आरो बेजों लोगोसेनो बिथांनिनो आखान्थि सेक्रेटारि बिथां बिराद खस्थ'जों बिथाङाबो सालायनो गोनां जायो दा बिथां रन्जन बर' जोंनि सनितपुर जिल्लानि जेनेरेल सेक्रेटारि बिथांखौबो सखिय बसुमतारी बिथांखौबो दान्दिसे गसंनानै सिनायथिनानै खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों मान बावनो खावलायबाय दा आलासि सिनायथिनि
आरो बिथांनिनो लोगो मिडिया पार्सननि आगोना बसुमतारी बिथांखौबो गसंनानै सिगां खावलायबाय आरो सिगां साजारि मान बावनो खावलायबाय बर' बाग्लारिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय हाबाफारि बायदियै दायो फैगोन बराय बिबुंथि बे बराय बिबुंथियाव इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि बिआ थांनाय 10 बोसोराव मा हाबा मावखो आरो फैबाय थानाय समाव मा हाबा मावलांगोन बिनि सायाव खेंफोरथि होनाय नोंथांमोना जे बे नैबे जोनोम गायसनथाय सानखौ फालिदों बेबायदि नोंथांमोना बेसे गोबाव फालिबाय थागोन जेब्लासिम माने बर'फोरनि सलुसना जोबा अब्लासिम जोङो फालिबाय थागोन आरो जों मावलांबाय थागोन नोंथांमोना आथिखालाव नैबे एक्स एन डि बि हिसाबै नोंथांमोना मा जेंनाजों भुगिनांनानै दं आरो बेनि थाखाय सरकारनिसिम मा बुंगोन दा भुगिनांनाया बेनो जोंनि जे थामथि गोरोबथा बे गोरोबथा बायदि दिनै जायफोर दफाफ्रा मावफुंजानांगौमोन बे दफाया दिनैसिम मोजाङै मावफुंजायाखै एक नम्बरै बुंनो थाङोब्ला जोंहा दिनैहाय जायफोर माने सान्थि सुक्तिनि गेजेरजों जायफोर जोबथेसालियाव जोबजानाय दङ बिथांमोननि जेसेबांखिनि गिदिर फिसा दायानो जाया मानो बेफोरखौ माबा मोनसे रेहाय खालामनानै सरकारा दिनै बेखिनिखौ मोनसे रेहायनि गेजेरजों जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौनि मोनसे गोनांथि दंमोन दिनै बेखिनि खामानिया आद्रा जानाय दङ दा बेनिखायनो जों बेखौनो बुंनो सानगोन जे इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि बिनिफ्राय जों बेखौनो बुंनो सानगोन जे सरकारनिसिम जों बेखौनो गुरैयै जों खावलायनाय थागोन जोङो मोनसे गोजोन हारि हिसाबै जोङो मोनसे गोजोन थासारिजों जों थानो लुबैयो आरो जों गोजोनखौ जों हास्थायो दा बे हिसाबै जोंनि बर'फोरनि गेजेराव जायफोरनाखि माने 32 बोसोर हाथियारजों दावहा होदोंमोन बे दावहा होनायखौ जोङो फैयै 2020 मायथाइनि 23 जानुवारियाव जोङो बे भायलेन्सनि जि खामानि बे खामानिखौ जों गारनानै दिनै जों गोजानाव फैबाय दा बे फैनायखौ नोजोर बोनानै जाहाथे जायफोर गाज्रिफ्राव दङ बिथांमोना हारिनि स्वार्थ आरो हारिनि जि दावगानाय बेफोरखौ नोजोर बोनानै जायफोर जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौ जाहाथे थाब उदां अख्राङाव लाबोनानै जे बर'नि गेजेराव मोनसे गोजों मोनसे रादाब आरो मोनसे बारगोनखौ जों माने सरकारनिसिम दाबि दैखांदों आरो बेसेबांखिनिखौ सरकारा जे मावफुंनानै होगोन बेखौ जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि बिनिफ्राय सारमोननिसिम माने गुरै खावलायनाय थादों जे नोंथांमोनखौ जे नुनो मोन्दों जे नोंथांमोना माखासे साननि सिगांफ्राव बेफोरबायदि माखासे जौ जुवाफोरजों गफबनानै थानाय आरो माखासे देहा फालांगिरिफोराव बेबायदि नोंथांमोना हमबाय थादों नोंथांमोननि गुबै थांखिया मा जोंनि थांखिया बेनो जे मोनसे ड्राग्स आरो मोनसे जि निसा फेग्रा जिराद बे फेग्रा जिरादखौ जाय हारिनि गेजेराव बांद्राय बाहायनाय जायो बेबायदि हारिया बुहुमनिफ्राय जोबस्रांनो लांनो थाखाय बारा गोबाव सम नाङा बेनिखायनो जोङो हारिखौ रैखा खालामनो आरो हारिनि थामोनथा जि सोदोमस्रि बे सोदोमस्रिया हारि हिसाबै थांनानै थानांगौ आरो हारि हिसाबै मोनसे बुहुमाव सिनायथि जानांगौ दा बेनि थाखायनो जोङो जोंनि हारिनिफ्राय जे ड्राग्स जौ जुवा जिखि फेग्रा मुवा जाया मानो बे फेग्रा मुवाफोरखौ जोङो होबथानो थाखाय अराय सम जों जोथोन लादों आरो जों लाबाय थागोन जेब्लासिम माने जोङो थाबाय थागोन अब्लासिम जोङो बे आफादाव जेब्लासिम थाबाय थागोन अब्लासिम जोङो बेखौ होबथानायनि मोनसे राहाखौ जों लाबाय थागोन ओंखायनो जोङो बे दिनैनि बे सेथि खेब फाउन्डेसन डेनि गेजेरजों जों गासै रायजो राजाफोरनिसिम जों बेखौनो मेसेज होनो सानदों जे जोङो बयबो रायजो राजाफ्रा जों बुजिनांगोन आरो जों साफ्रोमबो सुबुं माहारिया जों बुजिनांगोन जोङो जि फेग्रा जिराद बे फेग्रा जिरादफोरनिफ्राय जोङो अराय सम गोजानाव थानो जों जोथोन लानांगोन आरो जों बयबो जों गासै सुबुं माहारियानो बिनि हेंथायै गसंथेनांगोन आरो जों गासै सुबुं माहारिया गसंथेयोब्लासो जोंनिफ्राय बेबायदि मोनसे अगेन आखु जायफोरनाखि हारि फोजोबस्रांग्रा बैफोर जिरादफोरखौ जों अब्लासो जोङो होबथानो हागोन दा बेनिखायनो जों इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि बिनिफ्राय जों बेखौनो खावलायदेरनो सानदों जाहाथे गासै रायजो राजाफ्रा फैबाय थानाय जि जौ जुवा आरो देहा फालांगि बिनि हौवाजों बैनि हौवा हिनजाव बैनि हौवाजों बैनि हौवा जायफोर लाखानाय नाखारनाय जोङो समाजा जुदि सांग्रां जायाब्ला जों बेखौ होबथानो हानाय नङा ओंखायनो जोङो गासै समाजखौनो जोङो सांग्रां जानो होदों आरो जों अराय सम जों समाजजों दङ आरो जों समाजाव थानाय जों अराय सम खामानि नोंथांमोना आफाद हिसाबै इयुनाव माबायदि खामानि मावलांनो थाखाय थांखि लानाय जादों जोङो इयुनाव हारियाव जि खैदां खैफोद फैगोन आरो हारियाव जि जेंना जेंगोना नुजाया मानो बे जेंना जेंनाजों जों अराय सम मोगा मोगि जालांनो थाखाय आफादा नाजालांबाय थागोन आरो बेजों लोगोसे जों बेखौनो बुंनो सानदों जे गोबां सुबुंफ्रा जोंखौ बुंनो सानदोंदि एनडिबिआ मोनसे माने
गावसिनि नामखौ लाखिनो बा फैबाय थानाय मोनसे इलेक्सनखौ नोजोर बोनानै बे पाब्लिकफोरनि गेजेराव बायदि रोखोम खामानि मावनानै खोन्थिफ्लादों मावफ्लादों बेबायदि जों एसे बाथ्राखौ जों खोनानो मोन्दों। बे नङादि जोङो बबेबा मोनसे पलिटिकेलजों जोङो लोगोबो नङा आरो जों सुथ्रुबो नङा। जोङो हारिनि जि खैदां खैफोद नुजानाय हारिनि जि जेंना जेंगोना बै जेंना जेंगोनाजों जोङो मोगा मोगि जानानै हारि बोस्रांनो थाखायसो जोङो दिनैहाय बे आफादखौ जोङो बे आफादजों जोङो थानानै जों खामानि मावलांनो जों सानदों आरो एनडिएफबि हिसाबै गोदोनिफ्राय मावबोबाय थादों आरो उनावबो जोङो दा एक्स जाखांनानैबाबो जों बे खामानिखौ मावलांनो नाजालांबाय थागोन आरो जों मावलांबाय थानाय जागोन। दायो जे नैबे माखासे साननि सिगां जे सानजाहा नैबे बिटिआरनि सिमाया बारायबाय दा बिनि सायाव नोंथांमोना एक्स एनडिएफबि हिसाबै मा बुंगोन? जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनिफ्राय जा एसे दा होग्रोबाय बे होग्रोनायखौ जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनिफ्राय गोजोननाय दङब्लाबो दा जोंहा जि एसे मावनांगौ दंबावो आरो जि एसे खामानि आद्रा जानानै दङ जाहाथे बे आद्रा खामानिखौबो दा सरकाराव थानाय जाय बिथांमोना आरो जाय सरकार बे सरकारा एसे थाबैनो आसाम सरकार आरो भारत सरकारखौ नारसिननानै एकदम खम समनि गेजेराव माने मोगथां महराव जाफुंहोथारनाय जुदि नुयोब्ला आरो जों बांसिन माने खुसिखौ मोनगोन। दा बावहाय बारायनायाव जोंहा गोजोननाय दं आरो मानो गोजोननाय गैया जानो मानो होननानै बुङोबा जोंहा बाहाय थै जिउ होनानै मोननाय मोनसे सम्पद बे सम्पदखौ दा मोगथां महराव मोनसे लामायाव फैगासिनो दङ बे फैनो हमनायावथ' जों गोजोननाय थाखागोन जाहाथे आद्रा थानाय खामानिखौबो थाबैनो मावफुंनानै जोंनो मोगथां महराव मेप सह बाउन्डारि मेप सह जाहाथे जोंनो थाबैनो खोन्थानानै होयो आरो बेसेबांखिनिखौ खोन्थायोब्ला आरोबाव दा जोङो जेसेबांखिनि खुसि बेनिफ्राय जों बांसिन आरो रंजानाय आरो खुसिखौ जों मोनबावगोन। जिहेतु दा फुजा सिजन गोबां लाइमोनफोराथ' माखासे समाज बेरेखा हाबा लाखिगोन जिहेतु जोङो फुजा बोथोरफ्राव दाय सोनाय नुयो बा थिरखेला होनाय नुयो बेफोरनि सायाव नोंथांमोना मा राहा लागोन? दा फुजानि समाव जों बेखौनो बुंनो सानदों बे फुजाया मोनसे इसोरखौ सिबिनांगौ बे मोनसे मानसिनि मोनसे खान्थिखा। दा बे फुजानि नामाव बा मेलानि नामाव जाहाथे जायफोर फुजायाव थांगोन जाहाथे बिथांमोना मोनसे गाज्रि अगेन आखु दिन्थिनो नाङा लोंला जाला बुला सोला बा माबा मोनसे अनेक अगेन आखु बे जाहाथे बेफोरखौ खोन्थानो नाङा। जुदि अगेन आखु जुदि खोन्थानाय जुदि मोनोब्ला जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनिफ्राय बै दायनिगिरि बा बै अगेन आखु खोन्थाग्राफोरनि सायाव जोङो मा एक्सन लागोन बेखौ समाजआ खोन्थागोन। स' लोगोफोर मिथिंनिफ्राय फैबाय आरो स्पेसियेलि थेंक इउ होननांगोन नोंथांमोना आंखौ गोबां सापर्ट होबाय थ' 1K जाबाय आरो ना थ' बिनि थाखाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच आरो बेबायदिनो इयुनाव सापर्ट होलांबाय थादो हाजासे सापर्ट खालामदो जेन आङो गोदान बेबायदि जायगाफोरखौ दिन्थिफ्लायबाय थानो हानाय बायदि आरो ना थ' थेंक इउ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो गोदानब्ला साबस्क्राइब शेयार लाइक कमेन्ट खालामनो दाबावसै थ' बाय बाय टेक केयार गासिनिसिमबो।